लाइव दसे थानोसै लाइभ होबाय आङो कमेन्ट खालामदो दे दसे लोगोफोर एसे लाइभ होनाय जाबाय नुनायनि सिगां गरमारा अफिसियेल मा होनदों लागायदो आदा जाबायना जायाखै जाबाय जानायाथ' माबासोमोन मा होनोमोनलाय आलु गोरलै ओंखारनाय ओमफ्राय माबा बहलखौथ' सङाखिसै आलु गोरलै ओंखारनायखौनो जहल खालामबाय फिसा फिसानो आरो आलु गोरलै ओमफ्राय दाउ बयलार सेक खालामनानै जाबाय आङो एसे कमेन्ट खालामदो दे लोगोफोर दसे एसे फैनायाथ' फैबाय सोर सोर बबेनिफ्राय फैखो माबायदि लाइभआवहाय दसे नोंथांमोनजोंहाय उन्दुनो बादों आङो ओमफ्राय केमेरानि कुवालिटिया मा जाखो नेटआ ओरैबायदि प्रब्लेम जायोना जोंनावहाय दा बे हिसाबैनो मोजां क्लियारखौनो नुवा आरोना ओरैबायदि फ्रि नुनो नागिरो आरो दा थेवबो दसे लाइभ फैबाय आङो नोंथांमोनजों रायलायनो होननानै एकदम गरमथार दा बेनि थाखायनो आरो मालायसो मा होनदों गवालमारा अफिसियेल मालायसो गोथावथारलै आदा खबरा बोरै दं दालाय नेट प्रब्लेम आदा नोंहा नेटआ ओरैबायदि प्रब्लेमखा मोजाङैनो दं दंनायाथ' ओमफ्राय मानो होनना बुङोब्ला बेबायदि नेट प्रब्लेमनि थाखायनो आं लाइभआव फैनो बायो आरो न'आवहाय टावारफोरालाय खाथियावनो दङ थेवबो मादि जाफैयोथाय ओरैबायदि मोजाङानो क्लियारखौनो नुनो नागिरा आरो ओरैबायदि माबा जायोना नुदानोना दा बे हिसाबैनो फ्रि जायो आरो क्लियार नुनो नागिरा दा बेखायनो आं लाइभखौनो होनोनो बायो मोजाङानो नुखाया ओरैबायदि प्रब्लेम जायो खाथियाव दङ नालाय होमबाबो ओमफ्राय दे लोगोफोर एसे कमेन्ट खालामलाबायदो दसे लाइभआवहाय चेनेलाव गोदानब्ला सापर्ट खालामदो ओमफ्राय कमेन्ट खालामदो दे दसे जास्ट दसे नोंथांमोनजोंहाय लाइभ होबाय आङो ओमफ्राय फेसबुकआवथ' होफेरा आङो लाइभखौनो होनायानो जाया फेसबुकआबो बेनोखा एसके बड' ब्लगआनो ओमफ्राय मालाबा मालाबा खेबसे ना खेबनैल' होनाय नायदों आं ओमफ्राय लाइभखौनो होनायानो जाया माब्रै दंलायो लोगोफोर एसे कमेन्ट खालामदो दे गोबाङै फैबाय नै ओमफ्राय कमेन्ट खालामथ'वाखै आरो कमेन्ट खालामदो सोर सोर मबेनिफ्राय मा मिथिनो लुबैयो बा मा खबर खालामनो गोसो खबर खालामहरदो नै खान्थि ब्लगना हाय होनदों हाय खान्थि शंकर बसुमतारी आदाना फिसा मा होनो फिसाफोर दंना गैया दङ रायज्लायगासिनो दङ बाबु सासे नानि सासे दङ बाबुआ देरसिन ओमफ्राय नानिया लैसिन आरो सानै दङ गथ'फ्रा फिसाफ्रा सोरनि अनो कमेन्ट खालामदो दे एसे सबिता नार्जारि होनदों मा खबर आदा ओरैनो मोजां जास्ट ओरैनो लाइभ फैबाय आरोना नेटआ प्रब्लेम आंना ओरैबायदि प्रब्लेम नै खाथि थांना होबावबायसो थेवबो नोंथांमोनजोंहाय लाइभ फैबाय आरो लाइन थांना होबावबायसो कारेन्टआ ओमफ्राय मा होनदों दोहौ ब्लग गुड नाइट ब्रादार मारै दं खबरा एकदम मोजां ब्रादार गुड नाइट औ उन्दुबाय नामा लाइन थांबाय नै
ओरैबायदि गरम जाखानायसैलाय फांखा होआबाथाय उन्दुनो हाखाया मालाबा मालाबा हरनि 11टा 12टा मानि सिखारनानै दुगैबायो आं दाखालिबो हरनि 11:30 ना बेसिमाव सिखारनानै दुगैनांखादों गरमानो ओरैबायदि गरम ओमफ्राय दान्दैफा दुगैनायाल' थान्दा मोनो गरम जाफिनो आरो ओमफ्राय लाइना थांना होबाय जाहैबाय ओमफ्राय गलमारा अफिसियेल होनदों आदा आं डिउटियाव थांनोसै दे बाय बाय मालाबा नायबाय थागोन अके थेंक इउ दे ब्रादार दे थेंक इउ नै खोमायाव थाम्फैसो हाबनायसैमोन होद थांदो दे ब्रादार दे गलमारा अफिसियेल डिउटियाव दंबा डिउटि थांदो दे बाखि जायफोरा लाइभआव दं कमेन्ट खालामनो हागोन दसे थानोसै लाइभआवहाय ना मा बुङो लोगोफोर लाइनाबोथ' थांना होबाय नै ओरैबायदि लाइट फिसा सलारजोंसो नोंथांमोनजोंहाय रायज्लायनाय जाहैबाय लाइनाबोथ' दान्दिफान थायो दान्दिफान थाया माथो खालामो दैज्लां बोथोरावबाथाय बिदिनो ओमफ्राय मेसें बोथोरावबा एसे मोजांसिन थायो आरो लाइना कमेन्ट खालाम एसे नायलाबाय नायलानायाथ' गोबाङैनो माबायदि माबायदि मा मिथिनो लुबैयो एसे माबायदि नोंथांमोना कमेन्ट खालामफिनब्लासोना आं एसे एन्सार खालामगोन लोगोफोर ओरैनो जास्ट दसेल' ओरैनो जेबो इम्परटेन्ट गैखाया ओरैनो जास्ट नोंथांमोनजोंहाय नुनायनि सिगां दसे रायलायलायनोसै होननानैहायसो लाइभआव फैनाय जादों आरोखि ना मा मा ओंख्रि जालाखो लोगोफोर ओरैबायदि गरमखा गरमानो खान्थालसो जानानैहायसो उन्दुनो मोननांगौ बिदियावहाय सालाखौ मा लाइट औलै दानसे लाइभ होनां दे लोगोफोर दसे रायलायनि आरोना लाइभ होबाय नालाय नोंसोरनासो माबायदि नुहैदोंथाय एसे कमेन्ट खालामहरलाय दे माबायदि नुदों मोजां नुदोंना नुवाखैथाय क्लियार नुदोंना नुवाखैथाय ओरैबायदि नेट प्रब्लेम जायो आंना फाग्लासो नांनो नागिरा आरोना नेटानो अबेनिफ्राय नायदों कमेन्ट खालामथाराखै माथो नैलाय कमेन्ट खालाम हरदो माब्रै दं माब्रै गैया लोगोफोर दसे जास्ट माला फैफिननांगौ जाखोलै लाइनालाय बोरै उन्दुनो हानांगौ बिदिबालाय लाइन गैयाबालाय ओमफ्राय नासो लायनो थांसिगौमोन आं दिनै मानो होनबा दाख्लै जिलिरानो बायनानै थादों आंना ना गावग्रायानो ना बामि मासे एक्सिडेन्ट नुबाय ओरैबायदि जिलिदखौ बोहाबनानै गावबाय आं जिलिदासो थेम बायना होबाय दाख्लै गैया नायानो मोनबोआखिसै बेबायदि जादों आरो आंना लाकिराम बर' होनदों नै हेल' आदा होनदों हेल' ब्रादार थेंक इउ ब्रादार लकिराम बर' अबेनिफ्राय हरखो ब्रादार खबर सबर मारै दं मोजां दा दिङा ब्लग लाइक डन आदा अके लाइक डन अके थेंक इउ ओमफ्राय माब्रै दङ दिङा ब्लग खबर सबर दसे रायज्लायनोसै बारा गोबावबो थाखानाय नङा आरोना लाइभआ आङो ओमफ्राय जास्ट नोंथांमोनजोंहाय रायज्लायनो होननानै लाइभआव फैबाय आरो बेल' दसेल' रायज्लायगोन बारा गोबाव रायज्लाया साननैसो जाबाय आं भिडिअ लाबोयैया दिनैबो लाबोआखिसै मैयाबो लाबोआखिसै जेबो इम्परटेन्ट भिडिअखौनो लानाय जायाखै ओइयाव दाबसे जायगायाव लिंहरदोंमोन इनभाइट दंमोन थांनाय जायाखिसै आङो माखासे एसे बेस्थ' जानानैहाय आरोना भिडिअआनो बे साननैसोआ फैथ'नाय जाथारखायाखै आरोना दिङा ब्लग मा होनदोंनो आदा बे आइफन बोरै मोनो आइफना सेकेन्ड हेन्डसोलै फंबाय माबा सेकेन्ड हेन्ड दखान दङ मथा मथि बे दखाना सेकेन्ड हेन्ड मबाइल नोंनि मबाइलखौ नों फाननो गोसोब्लाबो बियो बायना लाखिगोन आरो ओमफ्राय आइफना 16,000 होनदों आरो दागावहाय एसे खमाव मोनबोनो हागौ आरो 15 बा 14,15 बिदियाव मोनबोनो हागौ आरो आइफन माबा होनदोंदां आइफन 11 प्र' नामाथाय मबाइलालाय मोजाङैनो दङ मानो होनना बुङोब्ला आइफनखौहाय आं मानि थाखाय लानो बादबो होननानै बुङोब्ला बेटारिया माबानो नागिरा
जोंनोहाय बेटारिया एसे खम ना बारा लास्टिं थांनो नागिरा आरो बेखायनो आं आइफनखौ आं सामसुंसो नालाय दायो ओमफ्राय सामसुं S24 लानो नागिरबावबाय आं नै गंसे फिसा बे माबाया S24 बेखौ लायनो नागिरदों आङो आंनाथ' बे सामसुंआ माबासो नालाय 34सो नालाय बे 34सो ओमफ्राय बेखौहाय आं मिसेसनो होनानै S24 लायगोन आङो सामसुं S24 मथा मथि बे मासखौ थांहोग्रोनानै लायनोसै आङो नै मैयाहाय दाख्लै सुक्रुबाराव लाबोनो होननानैहाय नायदोंमोन आङो ओमफ्राय मोनसे माबाखौ बावलांनानैहाय लाबोनाय जायासै आधार कार्डखौ आं फाइनान्स खालामनासो लागोन आरोना मानो होनना एसे फैसा खेबसेनो हमनो थाङो ओंखायनो आं माबा फाइनान्स खालामनासो लाबोसिगोन लाबोबाबो S24खौनो सामसुं S24खौनो ओमफ्राय आइफनखौ लाथ'ला ओमफ्राय मोजां आदा अके आदालै आइफन आइफनखौ लायनो हागोन आरोखि दाखालिना लायनो हागोन आमथेखायाव दङ गंथाम गंब्रैसो दङनो आइफन 13 दंनो आइफन 12 दंनो बिदिनो दङ आरोखि मालाबा मालाबा गोबां थाफैयो आरोना खम समावनो मोनलांलाबायोबो ओमफ्राय बेसेबा मोजां आदा बबेया मोजां आदा आइफनाबो मोजां आइफनाखौथ' आरो केमेरानि कुवालिटि मार्कि बायदिसिनाफोरखौहाय बासिनो हाया अनलि बेटारियाल' एसे खम लास्टिं होयो आरो मथा मथि जोंनोहाय बारा माबा आरो बेटारियावहाय जोंथ' फ्रायनो ओरैबायदि दामो 24 घन्टा मबाइलजोंनो थुलाय मालाय खालामो इडिट खालामो बे मबाइलजोंनो लेपटपावबो खालामनाय जाया फेसबुकनिबो इडिट खालामो इउटुबनिबो इडिट खालामो चेनेल मोनथाम मोनब्रै सालायोना आङो दा बे हिसाबैनो आरोखि ना ओमफ्राय 500 थाखानि होननाया 500 थाखानि गोदान मबाइललै ब्रादार माबा आधार कार्ड पेन कार्ड दा एकाउन्ट पासबुक माबा लांनानै माबानांगौनो 500ल' होनांगौ होनदोंना डाउन पेमेन्ट ओमफ्राय नों मा जानो मबाइल लाबोबाय था आरोखि ओमफ्राय 500 थाखानिनो मबाइल मोनगोन आरोखि नोङो गोदान नों बेसेबां दामि लाबोआ मानो आइफन लाबो सामसुं लाबो 500ल' होग्रोनांगौ जाहैदों दा मबाइल नाम्बारखौ होखादों आं गावनि खुगाजों बुंखादों दाखालिनि भिडिअआव लायनो हागोन आरोखि नांगौब्ला जगाजग खालामनानैहाय ओमफ्राय केजि नार्जारि होनदों मा ओंख्रि जाखो गरमथार बोथोरा एकदम गरम नै दासो अखा हाबाय नै ज्राव ज्रावनो लाइन गैबावासो लाइना अफ जाबावबाय दासो अखा हाना होबाय नै फाग्लाखा बेखौनो होनदों अके बेखायनो होनदों आदा बरायला आदा जायखिजाया नोङो लानोब्ला जगाजग लाहरबानो जाबाय आरो मबाइलालाय मेरला दं नों मा मबाइल लानो गोसो मोनजोबगोन आरोखि ना रेडमि होन आइफन होन सामसुं होन टटेलि दंजोबो आरो गासिबो दंजोबो जिखुनु 500नि आदा ना 500 थाखा होबानो गोदान मोनो आरो नों कल खालामहरबानो जाबाय ब्रादार कृष्णानावहाय दे आमथेखा बेयावनोखा ओरैहाय सा खोला जादों बिना ओरैहाय राइट साइडजों जायो दावखोबा नामायबा लेफ्टजों जागोन आरो ना कन्टेक्ट नाम्बारखौथ' गावनि खुगाजों बुंखादों खबर लाहरनो हागोन आरो 500ल' हैनांगौ 500 अनलि 5000 नों मा मबाइल लाबोनो गोसो मोनगोन नोङो वान प्लास लागोन ना सामसुं लागोन ना गासैनो अरिजिनेल जोबदे मबाइला खुनु माबा गैया आरोखि डुप्लिकेट गैया दे जायफोर लाइफआव फैदों दसे लाइफआव थाबाय मोजांखौ खोनाखायाखै क्लियार खोनाखायाखै मानो होनना बुङोब्ला लाइनाबो थांबावबाय सलार लाइटजोंसो एसे थादों आङो गरमबानो अयथासार दा बेखायनो उन्दुनो हागोन नाखौ नुवाखिसै आं अखालाय हाबाय नै ग्राव ग्रावनो फाग्लासो
जाखाबाय बे गाबोन हाग्रा एवनोसो थांदोंमोन हाना लायबाय नै दाना मैया दाख्लैनिफ्राय हाग्रा एवनो रोङासै सान्दुं दुंनाय समाव दाना जेब्ला गाबोन हाग्रा एवनो नागिरो जाग्रा बायदि अखा हाना लायबाय नै अखाबो हाखानांगौसै अबसे मानो होनोब्ला माइ गायगासिनो गायग्राफ्रा दाम गोसाब्लाबो मोनगोननो 50,000 मा 1000ब्लाबो 500 थाखा होबानो मोनगोन आरोखि ना गावनो बुंखादों गावनावनो आरामसे सोंहरनो हागोन नाम्बार दंखायो नालाय नाम्बार होखादों दाम गोसाब्लाबो 500 रायलायहरनो हागोन आरो नांगौब्लानो ओमफ्राय नों एकाउन्टजों माबा खालामनोबो हाबाय गोसोबायदि अखा हानाया माबायदि खोनाखो सावना अखाथ' हाना होबाय नै लोगोफोर एसे ग्राम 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 ग्रामनो ओमफ्राय खबर सबर मारै दंलायो लोगोफोर आंनि लाइफ फैनाय जेसेबांनाखि आंनि फलोवार्स लोगो नोंथांमोन माबोरै दं खबरफ्रा खबर सबर दाथ' गरमथारनै ओरैबायदि गरम उन्दुनोनो हानाय नङा आरो लायनानै थांना होबावबायसो जारलालै अनलि आं 20 मिनिटल' थागोन दै लाइफआवहाय ओमफ्राय आं बारा गोबाव थानाय नङा जास्ट टाइमाबो जाखाबाय नालाय उन्दुनायालाय आं खमावनो ओरैनो 12टा 11:30 बे टाइमावसो उन्दुखायो थेवबो आरोना नेट प्रब्लेमनि थाखायनो आं लाइफआव फैनोनो बायो आरोखि ना ओमफ्राय सोरबाफोर आंनि फेसबुकखौहाय नुवाखैब्ला फल' खालामहैनो हागोन दे गोबाङानो आंहाय दासो फ्रेन्ड रिकुवेस्ट खालामहरो कनफार्म खालामजालाना आंनाथ' दा जायफ्रा आंजोंहाय लोगो थानो गोसो फल' खालामनो हागोन आरोखि SK बड' ब्लगखा SK बड' ब्लगखा आंना फेसबुकआबो दा बेखायनो जायफ्रा आंजोंहाय फेसबुकआवहाय लोगो थानो गोसो फल' खालामनो गोसो फल' खालामहैनो हागोन आरोखि आंनि SK बड' ब्लग फेसबुकखौहाय आरोखि दा फेसबुकआबो मनिटाइजिं जाबाय आंनिया मथा मथि 2 मार्चसो जाबाय आरो फैसा मोनजाजेननायसै फेसबुकआवबो नोंथांमोनाबो फेसबुक इउज खालामोब्ला मनिटाइज खालामनानै लानो हागोन फेसबुकआबो बिराद मोजां नोङो बनास मोनबायब्ला नोङो फट' हगारनाय मानायावबो नोङो फैसा खामायनो हागोन आरोखि ना दा गोबाङानो फेसबुकखौ इउज खालामो नाथाय आं गोबांथार माखासे लोगोफोरनिखौबो फेस खालामना होबाय ओमफ्राय दहायबो स्टारखौहाय सेटआप खालामना होबाय आं नै सासे दाख्लैबो सेटआप खालामना हरबाय ओरैनोसो लानाय जायो आरोना जों मबाइलखौ बाहायखायोब्ला माने बेखौहाय फेसबुकखौहाय माबा खालामना लानाया मोजां आरोखि ओरैहाय रिल्स होला रिल्सआवबो मोनगोन लाइभआवबो मोनगोन भिडिअ होबा भिडिअआवबो मोनगोन एक्सट्रिमसावहाय ओरैहाय माबायावबो मोनगोन बनासावबो मोनगोन दा बेबायदि आरोखि ओमफ्राय फैसाया खम हाबबाबो ओमफ्राय नोंना बनासफ्रा सेफ जाजोब्बायब्ला बनास दंब्ला फट' लाइभ होनो लोगोफोर दसे कमेन्ट खालामदो कमेन्ट खालामनोब्ला कमेन्टआथ' गैथारा दिनै कमेन्टआ खालामग्रा नायदोंल' आरोखि टाइमाबो बारा जाबायना ओमफ्राय नेट प्रब्लेम बिनि थाखायनो लाइभआवहाय फैबाय थानाय जाया 20 मिनिट ग्रोब लाइभ थानोसै आरो जायफ्रा लाइभआव दङ बिसोरो 20 मिनिटसिम आंजोंहाय थानो मोनगोन आरो जाबायानो होनजासै नै ओमफ्राय दोनबाय दे लोगोफोर दे बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय साब्रै दंबावोमोन गुड नाइट अल दे बाय बाय